बेटारिनि इउटुब चेनेलखौहाय लाइक और सब्सक्राइब खालामनानैहाय बिसोरा खस्थ' खालामसोयो ओमफ्रायहाय नैबे फुलखौहाय गेवाहाय जानो थेन्थ'नानै दुब्ला थैयो आरो ना गोलैनानै हेल' लोगोफोर खुलुमबाय आं साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोन नैबे आंनि आखायाव दाउखौ नुदोंना नै दाउआ माने थैबाय आरो ना लोगोफोर बेनिफ्राय माने जाहानि दाउआ बिदिनो माने बेमार जानानै हरसेयावनो दाखालि मानै बेनिफ्राय दाखालि माथाम बिदिनो थैलाजोब्बाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दिनैबो मासे थैबाय नै आखायाव दाउआ माने बिदै दैजोब्बायमोन दाउदैया अबेनाब्ला 15टा अबेबा मासेना 12टा बेफोरबायदि जाजोब्बायमोन आरो ना लोगोफोर दाउआ माने बिदै दैजोब्बायमोन बेनिफ्राय दा माने हरसेयावनो थेन्थ' मानै मालाबा माथाम बिदिनो थैजोब्बाय आरो ना नै गन्द्रायावबो मासेबो गैला नै लोगोफोर दायो खालि जाजोब्बाय गन्द्राया नै दाउ गन्द्राया थैजोब्बाय नै लोगोफोर दाउआ बावबो थेन्थ'बावबाय नै मासे नै बावबो थेन्थ'बावबाय हारसिंनो थेन्थ'नानै दुब्ला थैयो आरो ना गोलैनानै ओमफ्राय नै आंनि आखायाव दङ दायो नै देरफुबाय थानायानो सेंग्रा गाज्रिला मोद्लालामोन बिराद दुस्थ'मोन साला ओमफ्राय हारसिंनो बेमार जानानै हरावनो थैना थाबाय बेबो लोगोफोर आंना दंफाङा नै बेबायदि बस्ता होथेनानैसो दासो खिलिनो मोनबाय रोदोमनो मोनबाय मोजाङै नङाबा सोरनिबा बोरमा मोसौ जादला फैलाबाय थायोमोन नैबे फांसे बेनिफ्राय नैबे फांसे बेबो बरिया दासो बस्ता होजोब्बायना जिङावहाय जिबावबाय नै बस्ताया बेबो फांसे बेबो बरिया नै दासो बिलाइ ओंखारनो मोनबाय बस्ता होथेजोब्बायना आङो जानो हाला दा बेनिफ्राय नैबेबो फांसे नैबेथ' बरिया गोजौ जाबाय हेलो गाइस मा होनोहाय बेटारिनि इउटुब चेनेलखौहाय लाइक और सब्सक्राइब खालामनानैहाय बिसोरा खस्थ' खालामसोयो ओमफ्रायहाय नैबे फुलखौहाय गेवाहाय जानो हायो असिजोब्बानो माया जायो नैबेखौ बोरमाया जानो हायोथ' फुलखौ ओमफ्राय थिं सोर मावजि दं नै थिं सासे मावजि दं आंनि नामा फदमि बसुमतारी नैबेना साबोथ्रि बसुमतारी बैना रामोनदा गेवलां जोंनि माने गामिनि गथ'फोर आरोना ओमफ्राय आंखौ एसे एदावदों आं भिडिअ बानायबाय थादोंमोन ना बाय ओमफ्राय लोगोफोर आङो नैबे दंफांखौहाय आंनि नैबे न'नि लांगोना मोखाङावनो सिगाङावनो गायना होजोबदों आरोना नै लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों आदै कातिनाथआ ओरैबायदि गावनि गारांजों ओरैबायदि मोनसे समायना मेथाइ खनदोंना गोदोनि फुराना मेथाइ आरोना माबोरै तबस्र' जलांखो दिनै नै बे मेथाइखौ खनदों आरोना लोगोफोर ओरैबायदि माने मजा खनदों ओरैबायदि गोसोआव नांहाबनाय खनदों आदै कातिनाथआ बेखौ नोंथांमोननो देखायग्रोनि नोंथांमोना एसे नायनानै लाग्रोदो दै लोगोफोर बिदिब्ला आङो जागायलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना मेथाइखौ खोनानानै माबायदि नांखो मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आदै कातिनाथआ माने जेराव मेरावनो गिदिंबाय थायो आरोना बेरायबाय थायो जेराव सहैयो मायाव मोनहैयो गावनो मोनथिया आरोना मा जायगायाव मोनहैयो अहा मोनहैयो ओमफ्राय आरो आदैनि बुस्थुखौबो सोरबा माने बायदिसिना मुवा बेसादखौ खावबाय थायो जाहैबाय ओमफ्राय खावनो नाङा दै जाय खावो आरो बोरैबा मोनफ्लांनांगौबा खिन्थु आं थांखागोन आं जुदि मोनफ्लांनांगौबा खिन्थु ओरैबायदि नोंथांमोनखौ
बुंखादों आङो जाय मानसिया माने मेगन खाना बबेबा बेंगाफोरनि मुवा बेसादफोरखौ खावो ना बिसोरनि जिरादफोरखौ खावो बिसोरो माब्लाबाबो जिउआव गोजोन जानो हाया बेनिफ्राय जुदि आं मोनफ्लांनांगौबा ना ओरैबायदि होगोन ना नोंथांमोनखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय आरो ना ओरैबायदि माने गोसोआव नांहाबनाय माबायदि माने गोदोनि फुराना मेथाइ बियो मा फिल्मनि नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय दायो माने दाउआथ' थैजोब्बाय मा खालामनो बेखौथ' जाला एकदम फिसा बेयावबा मा बेमार हाबनानै दङ ओमफ्राय बेखौ माने फबैनोसै आरो ना नै दाउआ फै लादो फैदो दाउखौ फबनोसै बेखौहाय लोगोफोर बेनिफ्राय नै खदालाबो फैदो लाफै फबनोसै दाउआ गिदिरमोनबा जाजागौमोन दा फिसा बेनिफ्राय बेयावबा मा बेमार हाबनानै दङ मा बेमार बेखौथ' मोनथिला दा बेनिफ्राय बेखौ माने फबनोसै आरो ना नैबावनो फबनोसै इथिंजाय नै बे दाउ हांखौ नुदोंना लोगोफोर दाख्लै थैनायमोन बे दाउ हांआ दाउआ बिराद गिदिरमोन बियो बिमामोन आरो ना गिदिर बेखौ जाबाय खिन्थु बेनिफ्राय दा बेखौ फबनोसै लाबो फबनोसै जोङो दाउखौ बेयावहाय हाखर जावलायनो फबनोसै नोंखौ जोङो आराम नोङो सोरगोआवहाय थाहैनानै मा जायो जाहैदो नोंखौ जाला जोङो नोंखौ दिनैयो जाला नोंखौ जोङो बरिया फबनोसै दिनै नै बेयावहाय फबनोसै जाब्ला जाजाबावगौसोमोन खिन्थु जालालै लोगोफोर बेखौ दाख्लै जाबाय जागासिनो दंखायोआनो माने बिदिनो बेमार जानानै माने थैलागासिनो दं नालाय जाबायानो थानाय जादों ओमफ्राय गिदिरखौ जायो आरोना दा बियो बारा गिदिर नङाना नै ओमफ्राय नैयाव फबनोसै जावबाव एसे जावबाव जाव सोरगोआव थानानै जोंखौबो एसे नाहरबाय थादो दै नोङो दाउ रानि ना दाउ राजामोन बियो नोंखौ जोङो आलो गोजोनै फबनानै दोननोसै नैबे फुख्रि जिङावहाय बे फुख्रि जिङाव आरामनो नोंखौ फबनानै दोननोसै होले जाबाय इयो होले जाबाय बेयाव हा होखागोन ना जाबाय दे होदो राम चोते हे होनदोब्रा ओइ दाउखौ फबनाय जाबाय लोगोफोर जानाय जादिया दिनैनिखौ दिनैना माने दाउआ फिसा नालाय गिदिरमोनब्लाथ' गारनायाव गैयामोन मा जायो जाथों जागौमोन आरोना दाख्लैनिखौथ' बरिया मजा जाबाय थ' लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला आङो भिडिअखौ आंनि बायला जिला गोबाय देरानिफ्रायनो बानायलायबाय बेनिफ्राय नैबे आरि खाथिनाट मेथाइ खननायखौ आङो सिगाङावहाय खेबना लाबोखानायमोन ओमफ्राय हगारनाय जायाखैमोन बेनिफ्राय बेखौहाय आङो नोंथांमोननो नैबे आंनि ब्लगनि गेजेरजोंनो होफानानै देखायफानाय जाबाय आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजांबो जानांगौ जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होबानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ आङो सानफ्रामबो नैबे चेनेलाव होबाय थायो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामना लाब्लानो जाबाय इउटुबाव नायदोंबा इउटुबखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि